हारिनि थाखाय खामानि मावनाय नङा ना बे बाथ्राया सैथो नङा। बिथाङा पलिटिकेलि गोबाव बोसोर खामानि मावबाय। बिथाङा सासे पियर प्रफेसनेल पलिटिशियान आरो बेखायनो बिथाङा जिखि बुङा मानो आं रिप्लाइ होनो नागिराखै। खोथाया जाहैबाय मा जे बयबो माबा नङा माबा मोनसे जोङो प्लेटफर्माव खामानि मावो। 25 बोसोर आं बर' जातिनि थाखाय खामानि मावबाय। गुबुन गुबुन हारि माहारिजों थाफाना खामानि मावदों। बिथाङाबो बिएलटि आफाद दानानै बिरसिला गांनि उनाव बिथाङा मासिगिरि आफादगिरि जादों। बिनि उनाव बिएलटि आर्मस रिभलिउसन खालामदों। बर' जातिनि थाखायनो खालामदों। आलादा रायजो बिदोंमोन। उनाव बिटिसि एकर्ड जाबाय। दा 2020आव बिटिआर एकर्ड जाबाय एबसु एनडिएफबिनि नेतृत्वआव। मोनसे समाव बयबो जातिनिनो खामानि मावो। बिथाङाबो बर' जातिनि खामानि मावदों। 2005 सनाव जेनेरेल इलेक्सनाव जों बयबो मदद होदों। रायजो राजाया मदद होदों जे बिथाङा बिएलटिआव थानाय समाव संग्राम खालामनानै फैबाय। बिथांनो मोनसे मर्यादा होनांगौ। बिथांनो जोङो सनमान होनांगौ। बिथांखौ पावाराव लाबोनानै बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो दायित्व होनांगौ। सेम नितियावनो हाग्रामा महिलारिया जि लामाजों पलिटिक्सआव एन्ट्रि जादों, पलिटिक्सआव साक्सेस जादों, सेम निति सेम पलिसिजोंनो 25 बोसोर बर' जातिनि थाखाय आं खामानि मावबाय। 5 बोसोर 6 बोसोराव एबसु आफादगिरि जानानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय। बाहेरायाव थानानै जिखौ मावनो हायासै सिङाव थांनानै मावनायनि आंनि एजेन्डा। आरो दिनै बिनि थाखायनो रायजो राजाया आंखौ मदद होदों। बयबो ओंखारबोदों। 25 बोसोर जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय। 10 बोसोर साख्रि मावनानै बियो रिजाइन लानानै सेक्रिफाइस खालामबाय। बिथांनि खेबसे चान्स होनांगौ। हाग्रामाया जि लामाजों साक्सेस जादों, दिपेन बर'आबो बे लामाजोंनो साक्सेस जागोन। रायजो राजानि अननाय, रायजो राजानि आशीर्बाद आरो पलिटिक्सआव गासैबो हारि माहारिनि जौगानायनि बिथांमोननि अभाब अभिजोगनि खामानिखौ जों एटेनसन होगोन। बर' जातिनियाथ' प्रायरिटियाव थागोन। गुबुन गुबुन हारि माहारिनियाबो प्रायरिटियाव थागोन। बेखायनो बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया बिथाङा मोनसे रिप्लाइ होनांगौनि सार्थआव मिडिया जिहेतु सोंदों बे रिप्लाइखौ होदों। आरो बेखायनो आंहा बिथांनि बुंनायनि सायाव कुनु बाजानाय फाजानाय आरो माने स्ट्रं रिएक्सन होनांगौ होननानैबो आङो साना। बिथाङा जि बुङा मानो बुंबाय थादों। आं आंनि खामानिखौ मावगोन।